Hi लोगोफोर, गुड मर्निं, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। दिनै आङो मोनसे भिडिअ लानानै फैनो सानदों। ओमफ्राय जोङो माने दिनै हस्पिटालाव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय मा जायो रायज्लायहैनाय नायनोसै। बिराद गोबाव जाबाय माबायाव थांनाया, डिउटियाव थांनाया। ओमफ्राय जोंफोर मेनेजारजों रायज्लायहैनो नागिरदों आरो माबोरै खोथा। ओमफ्राय दाखालि थांदोंमोन जोंफोर। ओमफ्राय दिनै 15 आगस्टनि थाखाय मियायै 15 आगस्टनि थाखाय माबा खालामनाय आरो मियाखौ होनबाय फैथ'नांला नोंसोरो, ओमफ्राय बेनि उनाव साननैसो थाथ' होनबाय आरो। बिनिखाय 15 आगस्टनि सिगां सौफैनाय नालाय 15 आगस्टनि उनाव फैहोन्दों नालाय, बेनिखाय जोंफोरो दिनै थांनो नागिरदों आरो। मा होनो आङो हस्पिटालखौबो देखायनो नाजागोन, ट्राइ खालामगोन आरो। सिङाव हाबनो मोननाय नङा, जोंफोर मेनेजारनि अफिससिम थांगोन आरो मेनेजारजों रायज्लायहैगोन। थौदो बिदिब्ला लामायाव लोगो मोनगोन। नै लामायाव मोनफैबाय जोंफोरो। सावगारि मा थांनो हस्पिटाल र' साथाया र'लै आंबो हाबगोन। साथामेन जोंनिया साथा हमग्राया हनै ना हायदों ना नायनो जागोनमोन सगले কি মাছে মহ মাছ নাকি সব মিক্স আছে পোৱা কেনেকুৱা 20 টকা 20 টকা গাৰলাनो होनो बोरायनो दिनसै बायनानै फैसा लाबोदों दे बेसेबां लानो কেনেকুৱা কিমান কৈছে পোৱা কেনেকুৱা দাদা 20 টকা ন এক পোৱা দিয়কচোন দিব আমাক ফাৰ্ষ্ট দিয়া আমাৰ হস্পিটালত যাব দেৰি হৈ আছে মানুহবিলাক ৰখি আছে না এনে নাবানে বানাবি দে আৰু দিছো हस्पिटाल मोनबाय हनै हस्पिटाल खाथि मोनबाय सोर रायलायगोन ह सावगारि सोर रायलायगोन आं दाखालि रायलायबाय दे सावगारि रायलायगोन ना हनै जोंनिया हस्ता नों रायलायगोन मा सोंगोन नै हस्पिटालखौ खिथियावनो मोनफैबाय ओइ हस्पिटालाव हनै नाहर Sampai singaw latar. Ayo masuk ini. Ya hospital lah hone. Sandal ni ne. Cing minazan dulu awak sini ya. Mama selamat. Ini thang sini pun ada ya hap nasi. Hap nasi tu pun ada. Ini omun pebeli sih ha. Saku dulu deh serba. Dah ya hasil apa yang jangan sih. Puasa lah nih dong. Hasil apa semkanan ni. टेस्टी जानसै ओमफ्राय गाबोन आलाम होना दिनखादो सिरि मोनि मानसियासो सिखो मर्निं डिउटि सिगां होना लादों इभिनिं डिउटियाव बेलासियाव आयो गाबोननिफ्राय डिउटि मोना भिडिअ 2टा 3टासिम भिडिअ नायग्रा गैला जोंफोरा डिउटि थांसै गाबोननिफ्राय अयथासार होनबाय नोङो हाथायावनो उन्दुनो ओंखाराबाबो ओइ ममा जोंनिया साहा फुदुंदो दे बा सिगांनो अफार खालामदो माथो नोङो हांनो मोनगोन दे खाम जायाखै साहाबो लोङाखै जोंफोरो ओमफ्राय जोंहा हस्पिटालाव थांनो मोनसिगोन गाबोननिफ्राय गेप्स दङमोन ना फोजोबनो मोननायबा सिस्टार नांगौ मोननो मालाय फोजोबनो मोननायबा जोंहा बेयावनो थानो मोनखासिगौमोन आरो ओमफ्य दा फोजोबनो जोबासैना बेखाय इमान फिसा साबिखौलाय सोर मिथिनोलै नायलाय इमान फिसा साबि लानाय हांगोन खागोन ना बेलाय अयथासारलै गाबोननिखौबो आङो नोंथांमोननो देखायगोन आरो माबायाव हाबनायखौ हस्पिटालाव हाबनायखौ सिङाव लानो मोनबाला आङो सिङावबो देखायगोन आरो माबायदि बरुवा नलबारि बरुवा नार्सिं हमा माबायदि अयथासार होनबाय लोगो बिदिब्ला गाबोननिखौबो आं देखायगोन बिदिब्ला भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै खामखौसोबाय खाम मोनजायाखै दिनै खाम जालांगोन साहाबो लोङाखै साहा फुदुंना होखैयो आंनो दिनै बेसेबां 10टासिम बिदि उन्दुबालाय मा साहा लोंनो ने थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ
जाजोबलायनो जाजोबनो बेखौनो जा नैलै जेबो गैया एसां गोसो लानो हायोब्ला सानसेयावनो फोजोबखायो माहा थानो देन ओमफ्राय नेक्स्ट दिननि थाखाय जोंनिया सामो लोङाबा लोमजालायनो ओंखारग्रा मानसि दङ नङाना आरो लोमजालायनो मालाय सामो लोङाबा सिबदो जे खामखौसोबाय थ' बिदिब्ला आं भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनोसै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम खोन्थाहर माबायदि थ' बाय